फिन गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय जों माने बिबनांनि हाबा जानो थांनायदों। गामिनि मुङानो जादों बुग्लामारि। नोंथांमोना बे भिडिअसखौ नायलांनायजों लोगोसे अननानै गोदानै फैनायफोरा अननानै प्लिज अननानै साबस्क्राइब शेयार कमेन्ट लाइक खालामबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। जों फाइनेलि सौहैबाय हाबैबायानो आरो जोङो। नोंथांमोना खैना आरो बरखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय मा मा जानाय होनाय जायो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो सानदों आरो ना। हायो ना हाया नायनोसै। मानो होनोब्ला रानिबो लाफादों नालाय, रानियावबो जा डिस्टार्ब। नै मालाय खैना साजायनाया, बेनिखायनो खैनाखौ बेयाव फज'दों। जों जिरायनानै दङ आरो गोजानावनो। खैना गोदाना बेनो आरो गाइस, नायनानै लादो। खैना गोदानखौ अननानै खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव जोंहा बिबनांदो समायदोंना समायाखै। बिबनांखौ आङो भिडिअ लाफानो मोनाखै, बेनि फट'खौ बेयावनो होना होगोन। खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव। गाइसमोन दानिया हाबा गिदिर होनबाथ' मोसानाय सल' खननाया थाखाजोबो आरो। बेयावबो दा सल' खननाय आरो मोसानाया जागासिनो आरो। बेखौनो जों जिरायनानै नायगासिनो। ओंखाम जानो थाखाय जिरायबाय गाइसमोन। नोंथांमोननो देखायना होनोसै आङो ओंखाम जानायाव माने मा मा होदों आरो ओंखाम जानो थाखाय। जास्ट नायनानै लादों। अनला खारैजों नाथुर आरो सबाइ ओंख्रिजोंबो नाथुर, थास' बिथ्रिजों ना, बिदिनो बायदि बायदि। अमा बेदराथ' थाखायो, गोलावै खोन्थालायला आरो। बर आरो खैनानि फटकआ बेनो गाइसमोन। भिडिअआव बरखौ लाफानाय जायाखैमोन नालाय, फटकआवनो होनानै होबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गाइस। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।